Malap do. Na, taso. Den, iyaw dun eh. Ay, tulo. Mana labdo. Ay, guligun. Taso. Ma taso honomoन लाय इखो? Taso आसिना ना थारुन? Nah, taruh. जायखिजाया इदि थास'आ माना दे. मोजाङै संबानो. Mana labdo ओमफ्राय? हो? Mana? दाननाय ना फिसा? Kunci. Mas. सायखानानै लाबोद'? मा सायनो होनानै लाबोखादो थारमाने? ओमफ्राय सामब्राम. बयखौबो नोंथांमोनखौ दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ'आव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो दा नै जोंहा सानजौफुनि संगासिनो दङ। ओमफ्राय एसे देखायना होनि आङो सोर संगासिनो जोंहा दिनैहाय। আজি काय भात बनाई আছে मुनु? काय भात बनाई আছে আজি? এইখিনি एवखांबाय? एवखांबाय। जों नाङो। मा मोननै साराय बहायद'? एव ओंख्रि एव ना एवबाय। इमा ओंख्रिनि ना मुनु सिद्देरगोन थावा। इखो ओंख्रिनि ना एवनाय नैयो? ओंख्रिनिबो दं एवनायबो दं। बेलाय माथो? बिरा। ओंख्रि? बानलु देनाय। देन्जारसो रान्दिनिया मोननै साराय बहायनानै एवखादों। दे सं थारुनालाय बोरथ'? थारुनानो दे। नै थारुना दहायनो हाना होखांबाय आङो। गावनो लाबोदो दानि फुङावनो थांनानै थारुन ना लाबोबाय ओमफ्राय संबायबो आरोना लाबोबायबो संबायबो ना मुनु? मुनु जि गरम गोलोमफ्रुजोब्बाय मानसियाबो। दोलायाखैनो दा मिथिनाय नङा दोलायखौ गुदुं ना। थारुनजों नाजों संनो नागिरदों आरो ओइ थारुनजों नाजों सं आइदै गुगारनो हाया दा। Oh my god. Osor jaban lagi munu. Osor jaban lagi dekanay mortate lagi gisi. Nei munu. Gaंसो हानानै लाबबाय गोबांथार. बाबाया हानानै लाबदों आरोना दासो जि बुरजा मोसौनो. Rotan munu. Laban ang gede? Ame dute takum jo. Nah, ini kusi ya. जोङो दायो लोगोफोर मुनुजों जे बाजाराव थांना फैनो नागिरदों आरोना। हासबेना ओंखाम ओंख्रिखौ संखांबायना संखाङाखै नोङो? ओंख्रिया मोनबा जासिगोन नो जोङो बाजाराव थांना फैग्रोनोसै दा फैनानै जाफैगोन। फाय मुनु फाय गारिखौ दनना हो जोंनो गारिखौ दननो हाया ना। एराव नाङा फै मुनु फै साथा बामथुमना लालाय दोनमाखै गरम नालाय साथा ला होननायखाय जल्दी गारि आनक' एरावबो थानाङालै थौ दे साथा दे मग दे थौ थाबाय गेल सोलौ मुनु गारिखौ हरानो जोंनो माने सान्दुङाबो बिराद गोरसाना लोगोफोर ओमफ्राय सानदोंमोन स्कुटिजों थांगोन होननानै ओमफ्राय नै दा मुनुखौ हारसिं उनाव फज'ना लांनो बोरैबा जागोन ना ओमफ्राय सिगाङाव गसंहोना लांबाबो बोरैबा ब्रेक हमना होबा थुकुस नांना होगोन ओरैनो थेन्थावखायो मुनुआ ओमफ्राय दा हासबेन्डआ ससे दोनहैनो नागिरबाय ओमफ्राय मेन लामानिफ्राय माने जोङो पिलपिलिस थांसिगोन आरोना थौ दोनना फै जोंखौ ससे गारि नेदे बोले आमा आमी पिलपिलि दिहे जाबा लागबो दिसा Nam munu. Nam. Entah deh. Ayo. Nih sate ya. Roh munu. So sedang fैबाय जोङो पिलपिलिस थांसै फैद'. Itu kene kapan bisa? Agol. Sandunga जिबोरालायनायहाय बा देन्जार गोसाखा. ओइनो पिलपिलाव गंसे फैदो र'. Ayo थांनो जागा दंना गैया? फैनाय मुनु फै जागा दंना?
Isa tuh udah. Kod jabi. Amno? Kod jabi ya? Bazaराव थांनो? Kilo limuno? Ki হয় itu? Malpua. Binu tuh kod binu tuh? Binu alai. Ayah binu ko bodun ko. Ro abino संनांगोन ro. Malpua na munu ya? नै मुनुआ मालपुआ जायोनो मालपुआ लाबाय दाना पाउडार लायनांसिगोन ना मुनु मा मुनुनि माबायालाय बिनुआ इखौनोथ' सोंदों आङो इनाव खोन्थानो रोङाखै मुनु बेनोथ' कटबुरि मा मा जाखो नाय एखौनो होया बेलेगखिनि दिमा फिसा बुस्थु गनानै थाबोबाय माबा मालपुवाखौ लायनोहाय गाव थौ बबाय इयो बबा बेलेगखिनिम दे मुनु थागार इथु जि गरम फैबाय जोङो दायो लोगोफोरनि मुनु मुनु सोल'नो मनायानो बोख्लायाखै मनाया बोख्लायदो सान्दुङा देन्जार गोसाखा दिनै एख' नङा साना फ्लास लाइट होबा गोमो नुयो आंनाव सों रोङाबा आं दा मरदे इथो मुलाखौ सायनांगौमोनलै मुला गोरलै लाबोदो जोङो दायो मोनायाव माइलाय ओह बानलु सिब्र गरमाव मा गानहोदो इखो नों गरमाव मानो लंपेन्ट गानहोदो इखो ना गावनो गानद' जा भात खाबि जा बोर' ओंख्रियालाय इसोर सानसे ओंखाम ओंख्रि संनायावनो सुलाखौ माबायदि बानायदो गेस टेबोलखौ गोथाव जादोंना जायाखैहाय थारुनजों ना संदो लोगोफोर आंनि हासबेन्डआ दिनै नै थारुन ओमफ्राय ना गथाद्रायथार संथारबाय खोमा गथाद्राय जादोहाय संनाया इ जानायनि ना मानो इयो ओमफ्राय नि ओंखामालाय मा ओंखाम ना फुंनि सेलफि लायो नामा सेलफिजोंनो लागोन आं जानोसै थारुन मोनना इयो मा आसिना थास' आं थारुनसो होनबाय दङ आसिना थास'सो होनो लोगोफोर दानि लाबोदोंमोन आसिना थास'जों ना दिनै हासबेन्डनि संनाय जानोसै नों मा खालामनो नागिरदों केमेरा खाथियाव दंबाय दं केमेराखौ सोलायहांदां माने जों दिनै खामसालियावसो जानो नागिरदों आरोना लोगोफोर फेन लगायना लादो बिराद गरम ओमफ्राय अखायाबो फ्रि हाबाय आरोना बिराद गरममोन ना दिनै गासिबो नै बाहेरायाव जानो नागिरदों मुनुआबो जागासिनो माइआबो जासिगोन आलु हरबानो सिब्रुआ ने मा संख्रिखौ ने मा आं ओंख्रिनि नाखौ ससेल' होनांगौमोन मा गोथाव जाथारदों ना खिन्थु गथाथार जादों बिराद गथा जादों जातानाय Jalan gue sabar lu semua. Tinggal gue sah. Isap dong mana ya? Munu jemaah jaga sini. Karena kalau lodra dan jadi mah banyak yang mana? Inflasi kemana ya? Inflasi mana balang singkut atau apa? Jaga sini. Munu kembali. Cak.